ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरनो सावरायनो माखासे गोनांथार भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जों दिनै गिबिसिनथारावनो नैबे सासे बिथां एनडेबि केदारनि बुंनायखौ जों ससे खोनासंग्रोगोन। नैथियावहाय आरोबाव रानिखाता फरेस्ट रेन्जखौ बुफायनायनि सिगां मा जाग्रोनायमोन बिनि सायावबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय नैबे भिडिअनि सायावहाय। थामथियावहाय रायजोफोर नैबे सावथालफ्रा मा बुंदों बेखौहाय नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायाव खोनाखाबाय जानो हागौ, अब्लाबो आङो बेखौहाय नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों। जोबनायाव दावराव देख्रेब आयंआ बिपिएफ पार्टिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय बेखौहाय जोङो सावरायलायगोन। बे समाव खोनासंदो सासे एनडेबि केदारा मा बुंदों। एनडेबिनि केस दंमोन आंहा नागालेण्डआव गाबोन 22 तारिख एप्रिल 2026आवहाय। दा दिनै गाखोनांगौमोन, आङो गाखोनो हायासै। बिराद समस्यायाव गोलैनानै दङ आङो, मानो होनबा दाखालिबो थांनो हायाखै। दा बेबादिनो जेन'बा आंथ' जेबो इनकाम सर्स गैया, खुनुरुखुम बेटारि गारि सालायलाबायनानै आं न'खर खुङो, बेजों गथ' गथाय फोथाङो। दा बेजों लोगोसे आंहा दिनैनि दिनावहाय थांनो थाखाय आंहा जेबो राहा गैला। दा मा जाबावगोन, आङो सासे मानसिजों रायज्लायहरदोंमोन, नाथाय दिनैसो इमारजेन्सि रायज्लायहरब्रबनाय हिसाबै आङो बे जिनिसखौ मोननाय जायासै। आं दिनै बेखौनो सावरायनो सानदों रायजोफोर। एनडेबिफोरनि माखासे दैदेनगिरिफोर आरो माखासे केडार्सफोर बिथांमोना खौसे जानो रोङियावहाय बिथांमोननि केसआबो जोबाखसै आरो फारसेथिं सरकारनि नारसिनलायनायाबो गावजों गाव नारसिनलायनाय, गावजों गाव एना एनि नैबेनि खारनावहाय बिथांमोननि केसआबो जोबाखसै। जोबनो थांगासिनो दङमोन, नाथाय हरखाब बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामनानैहाय दान मोनसेनि उनावनो सरकार दाखाङोब्ला, आं सरकाराव फैयोब्ला एनडेबिखौ बख'गोन होननानै थगायजानायनि थाखाय एनडेबिनि केडारफ्रा फासायनानै थाजोब्बाय। दा बेनि समाव आदा अफ्रिया मा बुङो, रायजो राजा नोंथांमोन आरो बि राजा नोंथाङा मा बुङो दानिया? दाथ' 6 मास जानानै थांबाय बिपिएफ पार्टि सरकार दानाया। दाथ' नोंथांमोननि थाखाय ना एनडेबिनि वारेन्ट ना टवारेन्ट खुनु जेबो उदिसानो गैया ना। इउपिपिएल पार्टिनि समावहाय बिथांमोना हाजासे नाजादोंमोन, नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दुथां आखुफोर मानसि थानायनि थाखायनो बिथांमोना फेलें जानो गोनां जादों। जों बेखौ नुखादों रायजोफोर। बे समावहाय नोंथांमोना सिन्था खालामनानै लाब गैला। 5 बोसोरा नोंथांमोननि थाखाय जेंनाया जाखागोनखा आरो नोंथांमोनखौहाय रावबो बिपिएफ पार्टिनि सापर्टार्स आरो बिपिएफ पार्टिनि लिडारफ्रा नोंथांमोननि थाखाय सिन्था खालामा, मिथिबायना रायजोफोर? अब्ला रायजोफोर नैथियावहाय दानिया फैदो, खोनासंदो। रानिखातायावहाय जानाय जाथाय, बेयाव दे सावथाल हिनजावफ्रा नंखाय फोसावथारदों। नैबेनि मोननै भिडिअखौ नाय, मोनसेखौ खोनासं आरो मोनसेखौ नाय, मिथिबायना रायजोफोर? ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে মই আৰু মোৰ লগৰ মানুহখিনি চিকনা জালাও জাতীয় উদ্যানৰ ভিতৰত প্ৰৱেশ কৰি মাটি দখল কৰা কামটো ভুল হোৱা বুলি স্বীকাৰ কৰিছোঁ। ভৱিষ্যতে এনেকুৱা কাম আৰু জনাই নকৰোঁ বুলি আজি প্ৰতিজ্ঞা কৰিলোঁ। ইমান মিছা কথা কোৱা সাঁওতাল মাইকীবিলাক লাজ নালাগে নেকি? হা, আমিতো এতিয়া দেখিবলৈ পাইছে কিবা ফৰেষ্ট অফিচত আহি পালে বুজাই দিছে আৰু বুজাই দিয়াৰ পিছত আপুনি মানি লৈছে, আকৌ নিজে ঘৰত গৈ বহিছে। তাৰ পিছত আকৌ বেলেগ দিনত ৰাতিপুৱাত আহি পালে ফৰেষ্ট অফিচত আহি পালে এনেকুৱা সংঘাত কৰা আৰু এনেকুৱা হামলা কৰাটো এইটো লজ্জাজনক কথা, হয় না নাই? এতিয়ালৈকে প্ৰমাণ দিবলৈ পাৰা নাই মাইকীৰ বিলাক। কোনোবা মাইকীৰ হাত কিবা বডিত টাচ কৰিছে বোলে,
কোনো ভিডিঅ' ফুটেজে নাই, এনেই মিছা মিছি কৈছে। আকৌ আমি শুনিবলৈ পাইছে এই ফৰেষ্ট অফিচ ভিতৰত যেনেকুৱা কথা বুজাইছে, এইটো আমি শুনিলে এনে মিছা মিছি কথা এই সাঁওতাল মাইকীবিলাক কৈছে আমাৰ বড়ো জাতিৰ কিবা বদনাম কৰিবাৰ কাৰণে। কিন্তু একটা কথা বহুত বেয়া কাম কৰিছে, আইনটো হাতত তুলি ল'ব নালাগিছিল। আইন হাতত লোৱা কাৰণে সাঁওতালবিলাক এতিয়া কিবা আইন মতে এতিয়া আপুনি কি শাস্তি দিবাৰ লাগে, শাস্তি পাবাৰ লাগে। কোনেও কোনটো কিবা বেলেগ জাগাত কেতিয়াও আমি দেখিবলৈ পোৱা নাই। আৰু সারা পৃথিৱীত এনেকুৱা আইনটো নিজৰ হাতত তুলি ল'বলৈ কেতিয়াও নাপায়। আৰু বন্দুক জ্বলিছে, 4টা বন্দুক জ্বলাইছে আৰু একটা হেৰাইছে বুলি কৈছে না। এই বন্দুকবিলাক হাত ডালিবাৰ নালাগিছিল, কিন্তু ডালিছে। এইটো কাৰণে বহুত বেয়া হ'ল। এই কাৰণে মই কৈছে বড়োলেণ্ড হেমব্ৰম আপুনি নিজে জানিবাৰ লাগিব, কিন্তু আপুনি নাজানা নিচিনা কথা কোৱাটো বহুত বেয়া হৈছে, ভাল হোৱা নাই। নংগौना नङा रायजोफोर? आखायाव बिसोरो सिल्लाइखौ हमनानै थिखांना लानो नाङामोन, सावनो नाङामोन, मिथिबायना? दा बिनि थाखायनो बिसोरो दायनिगिरि। जों बुंनो थाङोब्ला बिसोरो उग्रपन्थी, हयथ' नाक्सालियाफोरबो जानो हागौ, माओवादीफोरबो जानो हागौ। बेनिखायनो बेबायदि खामानिखौ मावदों। बे समाव खोनासंदो थामथियावहाय, मोजां खोनासंनानै लादै। चिरां जिल्लानि बबे जायगायावहाय सावथालफोर दङमोन, बबे जायगायाव सावथालफोरनि जायगाखौ हाखौहाय बायनानै लादों, दा बेखौहाय बिफिननाय जोङो खोनानो मोनदों। खोनासं रायजोफोर। আজি বিটিআৰ চৰকাৰে কিয় সেইখিনি চোৱা নাই, অসম চৰকাৰে কিয় সেইখিনি চোৱা নাই? আমাৰ মানুহবিলাকক আজিলৈকে পুনৰ সংস্থাপন দিব পৰা নাই। পুনৰ সংস্থাপন তেতিয়াই সঠিক হ'ব যেতিয়া আমাৰ যেনেকৈ বেংটল দুৰ্গাপুৰ যিটো ৰিলিফ কেম্প আছে, তাত টোটেল 97 ফেমিলিজ আছে। তেওঁলোকৰ গাঁও কোনটো হয়? তেওঁলোকৰ গাঁও আই নদী, ধুবুৰী, মাওপাৰ আৰু আইচাৰা, পলাশগুৰি, ঔগুৰি। এই 97টা ফেমিলিয়ে আজি নিজৰ গাঁৱত ঘূৰি যাব পৰা নাই। নিজৰ ককা দেউতাৰ যি মাটি বাৰী আছে, সেই মাটি বাৰীত আজি বেলেগে ভোগ দখল কৰি পেলাই তাত সকলোখিনি সম্পত্তি তেওঁলোকে মানে কাবজা কৰি ৰাখিছে। আজি বেংটল, চেৰফাংগুৰি যি ৰিলিফ কেম্প আছে, 47 ফেমিলি আছে। আৰু এই মানুহবিলাক ক'ত হয়? 1 নং চেৰফাংগুৰি, ঘুগুৰাবাৰী, আমলৈবাদা। এই মানুহবিলাকে এই গাঁওবিলাকত আজিও ঘূৰি যাব পৰা নাই। আজি দেওচুৰী ৰিলিফ কেম্পত 200+ ফেমিলি আজিও ৰিলিফ কেম্পত আছে। আৰু তেওঁলোকৰ মূল যিটো জাগা কোনকেইটা হয়, সেই জাগাকেইটা হয় মালিভেটা, বাগমাৰা, যমুনাগুৰি, আনন্দবাজাৰ। আমি বিটিআৰ চৰকাৰক আমি ক'ব বিচাৰিছোঁ, অসম চৰকাৰক আমি ক'ব বিচাৰিছোঁ, আপোনালোকে যি মাটিৰ চিটা বহি আছে, আপোনালোকে উলিয়াই পেলাই চাই লওক এই গাঁওবিলাকৰ কাৰ নামত আছে। আজিও তেওঁলোকে কিন্তু আমাৰ মানুহবিলাকে খাজনা দি আছে। আমাৰ খাজনা, এই গোটেই খাজনাখিনি আজিও আমাৰ মানুহবিলাকে, তেওঁলোকে অন্তত সেই গাঁৱৰ পৰাই যিখিনি ৰেচন পাতি যিখিনি পাই আছে, সেই গাঁৱৰ নামতে পাই আছে। खोनाबाय दा? अब्ला मा बुंनो सानो चिरां जिल्लानि सावथालफोरनि हा बायनानै लानाय, हायाव न' लुनानै थानाय नोंथांमोना बे समाव होगोन होननानै सानदों ना नांगोन होननानै सानदों रायजोफोर? सेरफांगुरि, 1 नम्बर सेरफांगुरि, दुनाबारि, बेयावबो सावथालफ्रा मुं लादों आरो मावफारखौबो मुं लादों। आइ नदि, आइसारा, बेफोरखौ गासैखौबो मुं लादों। अब्ला बे जायगानि बर' रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय मा फिननाय होगोन? नाथाय नैबे फिथांखि ब्लकनि साननाय मथेब्ला मोनफ्रोमबो बिगा हाखौहाय बर' रायजो राजाफ्रा सावथालफोरनिफ्राय बायनानैसो लादों, ओरैनो लायाखै। সকলো যিমান बर' জাতিৰ সাঁওতাল থাকা মাটিৰ এতিয়া বহিফালে ঘৰ বনাইছে, এই মাটিটো সাঁওতালৰ পৰা কিনি লৈছে বুলি মই ভাবিছে। সাঁওতালবিলাক থাকিব নোৱাৰে
এই কারণে মাটি বিক্রি করেছে বড় জাতিবিলা কিনি নিজে নিজে ঘর বানাই লইছে এতিয়া লোকে এই মাটির তো নিয়াদি পাতা হওয়া নাই কারণে আকু সাঁওতাল বিলা জবরদস্তি হ্যাঁ এই মাটিটো খুঁজিবলৈ বিচাৰি আছে বলে মই ভাবিছে नंगौना नङा रायजोफोर হ্যাঁ सरकारखौ नोजोर होनानै सरकारनि उइकनेसखौहाय नोजोर होनानै दिनैहाय सावथालफ्रा बै बर' थानाय जायगाखौसो बिफिननाय जोङो नुनो मोनदों मिथिबाय रायजोफोर बेयो माबोरै जानो हाथावना आरो मोनखायाबो होनोबो हाखाया जुदि बेखौहाय जबरदस्ति सेलायनाय जायोब्ला थैलायखागोन बर'फ्रा मिथिबायना रायजोफोर दिनै बेफोर माबोरै जाखो गासैबो BPF नि उइकनेस मिथिबाय दा गावनि हारिखौ नोजोर होयैनि थाखाय दानिया जोबनायाव ससे खोनासंदो जोंहा दावराव देख्रेब माने मिस्टार मेम'रेन्डामा मा बुंदों बिथांनि मुङा मेम'रेन्डाम दै मा बुंदों खोनासं जायनाखि फरेस्ट राइट्स एक्ट जायनाखि 2006 बे आयेन बादिबा 13 डिसेम्बर 2005 नि समनि मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ बे जायफ्रा हेबिचुएल फरेस्ट दुइलासफोर जेनेबा सावथालफोर नेपालिफोर गुबुन जातिफोर बिसोरखौ बुंनाय जादों 13 डिसेम्बर 2005 नि सिगां मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 25 बोसोर 25 बोसोर 25 बोसोर 75 बोसोर थानाय जानांगौ 75 बोसोरनि बाथ्रा बुङोब्ला माने 1931 सन जानांगौ बे 1931 सनाव बिसोर बे जायगायाव दंना गैयामोन बेखौ दिनै नायनांगौ दा गथे 1931 सनाव बिसोर बे जायगायाव गैयाब्ला बिसोर बे जायगायाव थानायनि बिसोर अधिकार गैया बिसोर फरेस्ट राइट्स एक्टजों बिसोर माने गनायजानाय मानसि नङा बेखौ बिसोर होखारनांगौ जे बेखौ एस पार माने फरेस्ट राइट्स एक्ट जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे जाने कनजारभेसन एक्ट 1980 बे कनजारभेसन एक्ट 1980 बादियै बे हाग्रायाव खुनु धरनै जाहाथे हा हु होआ रावनोबो हा हु होआ हा हु होनायनि खुनु अधिकार गैया बिफां लाइफां दाननायनि अधिकार गैया दा बिसोर BDC निफ्रायबो जाहाथे खुनु रावनोबो हा हु होआ फरेस्ट माने कनजारभेसन एक्ट 1980 रुल्स बादियै जाहाथे रावनोबो हा होआ दिनैहाय दिन्थिफ्लानाय बायदिसो नुदों आयं सिगांनिफ्रायनो मोनथिखायो नासयबो जाखानाय आरो उदायथारै सरकारखौनो सापर्ट खालामनानैहाय दिनैहाय आरोबाव बर' हारिखौ जेंनायाव खोख्लैनायसो आं नुदों मिस्टार मेम'रेन्डाम बोराय आंथ' लाजिनायसो मोनदों नोंनि बेबायदि बुंनाय बाथ्राखौहाय दा बे बाथ्राखौहाय क्लियारलि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंखानायमोन खोनासं नंखाय नंदोंब्ला মাটিৰ পাৱাৰ BTC উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয় এইটো BTCয়ে ল'ব আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই আমাৰ পাৱাৰ BTCৰ বাহিৰত ইয়াত আমাক খালি পুলিচ খুজিলে আমি পুলিচ দিব পাৰিম আইনৰ কথা আহিল এই আইনৰ কথা বুলি ক'লেতো আমাৰ হাতত নাই জাষ্ট আমি কি হৈছে কেনেকৈ হৈছে এই ৰিপৰ্টটো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট পৰা আমি ল'ম লৈ পেলাই BTC खोनाबाय दा जेब्लानाखि ससियेल मिडिया पार्सनफ्रा निउज मिडिया पार्सनफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनियाव सोंदों आसामाव इभिक्सन खालामगोन ना खालामा बिटिआरआव इभिक्सन खालामगोन ना खालामा बै समाव बिथाङा बुंदों BTCआवहाय आङो गासैखौबो BTCनोनो दायथ' होखाबाय जुदि माबाफोर रैखाथि नांगौ पुलिसनि सहाय नांगौ जायोब्ला आं पुलिसखौ हरगोन नाथाय हा हुनि बिगोमा फरेस्टनि बिगोमा गासैनिबो दायथ'खौ BTCनोनो हगारना होखाबाय बे बाथ्राखौ बुंदों अब्ला माबोरै बुंखो दिनैनि समाव BPFनि CMआ आंनियावहाय आयेन गैया आं आयेनखौहाय लानो हाया गासैबो आसाम सरकारनि सायावसो आयेननि सायावहाय आङो बिजिरगोन आङो आसाम सरकारनोहाय दैथायहरगोन बेसेबां लाजिसिंसिं रायजोफोर बेसेबां लाजिसिंसिं बुंनो थाङोब्ला ना दा बिथांनि बेबायदि सरकार सालायनायावनो जों बर'फ्रा गोजावबाय रायजोफोर मिथिबायना आरो माखासे दानि रुलिं गभर्नमेन्टनि सापर्टार्सफ्रा बिथांमोना एसे लाजिनाय मोनदों कमेन्टआवहाय आङो एसे मा होनना बुङो माखासे रं डाइरेक्सन कमेन्ट होनाय नुनो मोनदों रायजोफोर लाजिदों एसे माने बुजायनो नागिरदों नो नेभार मिथिबाय दा नेभार I know everything मिथिबाय दा रायजोफोर BPF माबायदि पार्टी आं बेखौ मिथिखागौ बै समाव बुंखानाय BPF पार्टीया माने दावराव दावसि लाबोफिनगोन होननानैहाय
आरो BPFनि CMआबो बुंखादों दावराव नांगौब्ला आं दावराव लाबोगोन गोजोनखौथ' लाबोनो हाखाया हा स्पिड ब्रेकार बुंनानैहाय UPPL पार्टिखौहाय लाजि फोनांदोंमोन सिंगारफ्रा रायजोफोर सुइजारलेण्डनि बाथ्रा बुंनानै लाजि फोनांदोंमोन दिनै सावगुलायनाय जाजेनबायानो रायजोफोर हा अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय भिडिअआबो बांद्राय गोलाव जायो जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि